हेल्ल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फुल मुभिनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङा मा आरो बे फुल मुभियाव गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोन्दों, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो। लोगोफोर, बे फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों रैखाथि। ओमफ्राय लोगोफोर, बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मोगथां नार्जारि, सनालि गयारि, फुलमणि नार्जारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे रैखाथि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों बिथां सनालि गयारि बिथाङानो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 3 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन आरो बिथांमोना एपिसड 3 सिम रिलिज खालामनानै होखाबायमोन लोगोफोर। आरो बिथांमोना बेनि एपिसड 4 खौ बावैसो रिलिज खालामनानै होबावबायदि लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव बयबो नोंथांमोना नायहैदो लोगोफोर। नोंथांमोना गोबाङानो बेनि एपिसड 4 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन जानांगौ। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर, बेनि एपिसड 4 खौ नोंथांमोना बयबो नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। बेनि एपिसड 4 खौ फाइनालि रिलिज खालामनानै होबाय, नोंथांमोना बयबो नायहैदो। आरो लोगोफोर, नोंथांमोना बेनि एपिसड 5 खौ सोर एक्साइटेड जानानै दङ कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। बेनि एपिसड 5 खौबो बिथांमोना थाबैनो एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलावनो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना सोर नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां फुल मुभि मिउजिक भिडिअफोरनि सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।